दिनै 11 जुन बृहस्पतिबार आरो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मैयानि आरो दिनै फुंनि गोनां रादाबफोरखौ फोसावनाय जागोन आरो नोंथांमोननि सिगाङाव रादाबखौ फरायदों आं सुरज सरगारि। आसामाव दासान्दि 3,000निबो बांसिन सुबुंफ्रा कभिड-19 जों गाग्लोबजाबाय। मैया आसामाव गोदानै 193 पजिटिभ केस मोननाय जादों आरो दा बे हिसाबै आसामनि टटेल पजिटिभ केसखौ नायोब्ला आसामाव दासिम 3,285 जाहैबाय। बेनिफ्राय हगारना होनायनि अनजिमाया गासै 1,249 जाबाय आरो दासान्दि एक्टिभ केसआव दङ गासै 2,027। बेनिफ्राय थैनायनि अनजिमाया गासै 7 जाबाय आरो माइग्रेटेडनि अनजिमाया गासै 3 जाहैबाय। गुबुन फारसेथिं आसामनि गोबां मानसिफ्रानो गुबुन रायजोफोराव खामानि मावहैनाय थाहैनाय दङ। दा बे हिसाबै आसामाव फैजोबनो हायाखै आरो बलिउडनि एक्टर सनु सुदआ मैया आसामनि सा 180 खामानि मावनो थाहैनाय मानसिफोरखौ एयार एसिया फ्लाइटनि गेजेरजों फैहोनो आसामसिम सफैहोनो थाखाय एरेन्ज खालामदों। गुबुन फारसेथिं आसामाव थानाय भाइजन अइल कम्पानियाव अर नांदों। दा बे हिसाबै खाथि खालायाव थानाय गोबां मानसिफ्रा रिलिफ केम्पआव थानो गोनां जादों आरो फ्राय 2,000निबो बांसिन मानसिफ्रा रिलिफ केम्पआव थाहैबाय होननानै खौरां मोननाय जादों आरो बे भाइजानाव थानाय अइल कम्पानिया जाबाय डिब्रुगड़ सैख'र नेशनेल पार्कनि खाथियाव दङ आरो बेनिफ्राय गेस ओंखारगासिनो दङ होननानै दासिम खौरां मोननाय जादों आरो बेनि जा अर जोंनाय बे अर जोंनायखौ 2 किल'मिटार जानथाइनिफ्रायबो नुनो मोननाय जायो होननानै मोनथिना मोन्दों। गुबुन फारसेथिं बेयाव अर नांनायखौ गभर्नमेन्टआ थामहिनबा सोरखारिफोरा कन्ट्रल खालामनो नाजागासिनो दङ होननानै खौरां मोन्दों। MHRDनि मिनिस्टार रमेश पख्रियालआ मैया खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों दि नेशनेल इन्स्टिट्यूशन रेंकिं फ्रेमवर्क थामहिनबा NIRF रेंकिं 2020 दिनै साननि 12 रिंगायाव फोसावनाय जागोन। बोसोरफ्रोमबो MHRDआ बेबायदि NIRF रेंकिंखौ फोसावखानाय जायो आरो दा बे हिसाबै 2020 मायथाइनि NIRF रेंकिंखौबो दिनै साननि 12 रिंगायाव फोसावनाय जागोन आरो थांनाय 2019आव सेथि होनबा टप 1आव थानाय इन्स्टिट्यूशननि मुङा जाबाय IIT माद्रासमोन आरो बेनिफ्राय नैथियाव थानाय इन्स्टिट्यूशननि थामहिनबा फसंथाननि मुङा जाबाय IISc बे बेंगालुरुनिमोन आरो थामथियाव थानाय इन्स्टिट्यूशन थामहिनबा फसंथाननि मुङा जाबाय IIT दिल्लीमोन। मख'नो गोनांदि थांनाय NIRF रेंकिंखौ एप्रिल दाननि गिबि हाप्तायाव होनाय जादोंमोन। बे NIRF रेंकिंखौ माबोरै खालामनाय जायो बेनि सोंलुआ गोबांनियावनो फैनाय जायो आरो बे NIRF रेंकिंखौ मोनसे फसंथान एबा इन्स्टिट्यूशननि टिचिं थामहिनबा फोरोंनायनि सायाव बिजिरनाय जायो। माबायदि मा क्वालिटियाव फोरोंगोन फरायसाफोरखौ बेफोरखौ गासैबो बिजिरनाय जायो। बेनिफ्राय लार्निं एन्ड रिसोर्सेस बेफोरखौ नायनाय जायो। रिसार्च एन्ड प्रफेशनेल प्रेक्टिसफोरखौ नायनाय जायो। ग्रेजुएसननि आउटकाम्स थामहिनबा ग्रेजुएसननि आउटकाम्सफोरा माबायदि बेफोरनि सायाव बिथा खालामनानै बे NIRF रेंकिंखौ दिहुननाय जायो। गुबुन फारसेथिं जोंनि भारतनि कभिड-19 स्टेटासआबो दासिम 3 लाख गाबोन एबा फोरनि गेजेराव एबा नैबे हाप्तानि गेजेराव 3 लाख जाहैगोन रोखा आरो दा बे हिसाबै जोंनि भारतनि कभिड-19 स्टेटासखौ नायोब्ला भारतआव दासिम 2,87,155 जाहैबाय आरो थैनायनि अनजिमा गासै 8,107 जाबाय आरो बारग'नायनि अनजिमाया गासै 1,40,999 जाबाय। गुबुन फारसेथिं जोंनि बुहुमनि कभिड-19 स्टेटासखौ नायोब्ला बुहुमाव दासिम 74,51,532 सुबुंफ्रा कभिड-19 जों भुगिजाबाय। बेनिफ्राय थैनायनि अनजिमाया गासै 4,18,862 जाबाय आरो हगारना होनाय थामहिनबा रिकभार बारग'नायनि अनजिमाया गासै 37,33,399 जाहैबाय। नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों जेसेबां खौरांफोर फोसावबाय थानाय नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम जाहाथे जों फोसावनाय गोदान भिडिअफोरखौ नोंथांमोना मोनबाय थानो हायो। उननि भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनगोन। गोजोन्थों।